गोनां दिनैनि नैबे निउस चेनेलनि बिबानगिरि नोंथांमोन जोंनि नैबे राङापारा गामि समाज आफादनि जिथु जोंनि बोसोरिखिया बोसोरफ्रोमबो जोङो पुस दाननि संक्रान्ति बे संक्रान्तियाव जोङो मागो दमासि फालिनाय जायो बे दानिल' नङा खिन्थु जों गोदोआव बिदिनो दैसा जेराव बेलागुर खुङो बेलागुर खुंनानै जोङो बेवहाय हरसे फुर्ति खालाय जानाय लोंनाय दिन्थियोमोन आरो जोङो गामिनि माखासे गोदोआव सोलिबोबाय थानाय सिथाव फिथा एन्थाब सावो बे सावनायखौ जोङो ओइदिनखालिनो जानाय जायो आरो जोङो गामि समाज आफादा जेरैबायदि दा जों माबाखौ बे फोरबोखौ मानिनायानो जाबाय दानि जिथु मागो दमासि फालिनाय आरो गोदोआव जिथु फालिबोदों बे एसे गुबुनाव थांदों मानो होनबा जोङो दानि जिथु सोलिबाय थानाय मुगायाव जोङो दा उन जेनेरेसन गथ'फ्रा जों जेरैबायदि मागो दमासिजों लिंक गैयै जालांनायखौ नुनानै जोङो माखासे बे मागो दमासिनि फोरबोखौ जोङो फालिनायजों लोगोसे जोंनि दानि उन जेनेरेसन जोलैफोरखौ उन्दै उन्दै गथ'फोरखौ शिक्षाफोरनि थाखायबो जों सिन्था खालामनानै माखासे जोङो शिक्षानिबो जेरै बादायलायनाय होदों फुंबिलि समाव बेहाय जाबाय जोंहा माराथन रेस खारनाय होदों आरोबाव जोङो माखासे मिनिथावना खेला होदों माखासे खेलफ्रा जेरै जोङो दो बुख्रुबनाय हांसो हमलायनाय बेबायदि खेलाखौ होदों आरोबाव जोङो माखासे कुइज बादायलायनाय होदों आरो जों माखासे बाथ्रा बिबुंसारनाय होदों बेबायदि होनायखौ जोङो दानि गोदान जोलैफ्रा जाहाथे शिक्षा नितिफोरखौबो बेजों लोगोसे जोङो आगबारिलांनो हायो आरो जों बेखौनो बे गियानखौ जाहाथे होलांनो हायो बेबायदि जों लानानै दिनैनि नैबे जोङो मागो दमासि फोरबोखौ खुंदों आरो जोङो पुस संक्रान्ति खालि जोङो नैबे जिथु दानि जोङो गोदान माने आलासिफोरबो लेंहरनाय जादों बे आलासिफ्रानो जाबाय जों डिसि एसपि जोंनि लकेल उदालगुरि डिस्ट्रिक्टनि माखासे जोङो डिसि एसपि बिथांमोनखौबो लेंहरदों हांख्रायदों आलासि महराव आरोबाव जोङो लकेल एमएलए जा सरन बर' सारखौबो जोङो बे मेलाव लेंहरनाय जादों आरो बे मेलाव दा सोलिबाय थादों आरो बे मेल जोबनायनि उनाव जोङो गासै जयैनो रायजो राजाफ्रा जों बे अनलायनायखौ मोजाङै मोजां बासायलायनो हागोन बा अनलायलायनाय थाथों होननानै जोङो बोथिनै ओंखाम जों जानाय जागोन आरो जोङो दहाय फुंखिनियाव नाजों बोथिसे थिब्रे ओंखामखौ जानाय थांबाय आरोबाव जोङो दा बेवहाय जोंनि गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय सिथाव फिथा एन्थाब लारु सावनाया जोंनाव सोलिबाय थादों आरो बेनिबो जों कम्पिटिसन होदों जों आरो मा बुंबावनो जिथुनिखि बर'फोरनि दमासि फोरबो बे दमासि फोरबोखौ बर'फोरा मानो थाखाय फालिनाय जायो नोंथाङा बुंगोन नामा बेखौ मानि थाखाय माने जोंथ' आरो बुंस' हालिया जे जाबाय गोदो जोंनि आबै आबौ आयंमोननि दिननिफ्रायनो सोलिबोबाय थादों आरो आबै आबौ आइ आफामोनहा जोंखौ बेबायदिनो दमासि फालिनायखौ जेरैबायदि जोंहा दैमा सेराव दैसा सेराव जोङो राजा रानि बेलागुर संनायखौ गोदोनिफ्रायनो फोरोंबोदों खिन्थाबोदों आरो बेखिनिखौ जोङो जोंनि बर' माहारिनि गेजेराव बेबायदि फोरबोखौ निस्सय जों फालिबाय थानो मोन्दों आरो जों फालिबाय थादों हिसाबै दानि उन जेनेरेसन उन जोलैफोरखौबो जोङो बेबायदिनो बिथोन होनानै आरो बे फोरबोखौ खुंबाय थानाय जादों आरो बे फोरबोआ आं साननाय मथेबा आं एसे गोसोआव सानखानाय मथेबा बे फोरबोआ निस्सय परशुरामजों एसे लिंक दं बादि आं मिथिदों मानो होनबा परशुरामा जेब्ला बिमाखौ दानथारनानै बिनि आखाइनि रुवाया गवाखै आखाइनि रुवा गयैयाव बियो माखासे राहा लानांगौ जादों बे राहा लानायानो जाबाय बे माखासे मठ मन्दिराव गिदिंदों मठ मन्दिराव गिदिंनानै बिथाङा गावनि आखाइनि माबाखौ रुवाखौ माने खोलैनो हायाखै आरो बोखानो हायाखै दा बेवहाय बिथाङा मठ मन्दिर माने हाजार बोसोर बियो मठ मन्दिर गिदिंनानै बिनि माखासे राहाखौ लादों आरो बे राहाया बे मोनसे अरुणाचलाव हाजोआव मोनसे दैसायाव सासे ऋषिया बुंनायलाय ऋषिया बिथोन होनायलाय बे ऋषियानो माने उमुक हाजोआव उमुक अरुणाचलाव उमुक हाजोआव दैसायाव दुगैबासो नोंनि बे माबाया रुवाया गगोन अब्लासो नों परित्रान जागोन होननानै एसे बोसोन होदों आरो बे परशुराम कुन्दनि परशुरामा
जेला बे दैसायाव दुगैयो अब्लानो बे दिनानो जाबाय पुस दाननि संक्रान्तिमोन आरो बे संक्रान्तियाव दुगैहैबासो दुगैनानैसो बेनि आखाइनि रुवा गुरदों निस्सय आं सानदों बिदिबा जोंनि बे फोरबोआ परशुरामजों माबा मोनसे एसे लिंक दं बादि आं नंदों आरो आं दिनैनि हाबाफारिखौसो सिगां फारसे लांनो सानबाय बर'नि जिथु फोरबो मागो दमासि गोदोनि आरो दानि बर'फोरनि मागो दमासि सावरायनाय हाबाफारिखौ बेखेवगिरि महरै जों हांख्रायनानै लाबोजानाय आलासि दं बेखौ आं साननाय मथेबा आं मिथिनो मोनबोनाय मथेबा जों गोदो ओरैनो लेखा फरा रोङाया गामियारि समाजाव दानानै थायोमोन नालाय बेवहाय जोङो माखासे नियमफ्रा जोंनि फोरबो सोलिनायफ्रा जोङो हाग्रायाव थायो हिसाबै गामियाव थायो हिसाबै एसे फाराग दं बे फारागानो जाबाय आं दा नुनो मोननाय मथेबा जिथु जोङो गोदो दैसा सेराव बेलागुर हुनानै जों बे बेलागुरखौ पुस संक्रान्तियाव जों सावोमोन आरो बेखौ जों फुरथि खालायोमोन हरसे फुरथि खालामना जायोमोन नाथाय जोङो बेखौ आं दा नुनो मोनदों बियो जोंनि माखासे खुंनायफ्रा गोदोनि बादियै जों खुंनो थाङोबा जोङो माखासे जोंनि थासारिफ्रा गुबुंले जालांनो हमदों आरो बे थासारिखौनो जोङो माखासे गुबुंलेखौनो जोङो माखासे सुस्रांनो साननो थांनायाव जोङो जौसाङाव लाबोनांगौ जादों आरो बे जौसाङावनो जोङो माखासे गेलेनाय बारनाय आरो शिक्षानिबो माखासे आयदाफोरखौ सोफानो गोनां जादों आरो जौसाङाव लाबोनानै दा बेखिनिखायनो जोङो बेबायदि हाबाफारिखौ निस्सय लानांदों आरो फारागा बे आरो बे समाव आं माननि थानायखौ बेखेवगिरि आलासिनो मागो दमासि गानहोनो थाखाय आं बे समाव गुरै खावलायबाय आखाइ खबना होगोन रायजोफ्रा लोगोसेनो बिथां सारनि बेखेव बिबुंथिखौ बयबो सिरिबाङै खोनासंगोन बे समाव आं आलासि सारखौ गावनि बिबुंथिखौ सुंद'यै लाखिनो थाखाय आं बे समाव गुरै खावलायनाय जाबाय गोजोन्थों दान्दि जोरगोन होननानै नोंथाङा सानना साना निस्सय हय नंगौ बियो माने जोंनि बर' माहारि हिसाबै बे फोरबोआ निस्सय फालिथारनांगौ जायो आरो बर' माहारिया बेखौ लानानै एसे माने जोरगोन होननानै आं सानदों निस्सय मानो होनबा आइ आफा गोदो पुर्बजोननिफ्रायनो जोङो बे फोरबोआ दं हिसाबै आं साननायाव आंथ' बारा लेखा फरा रोङा हिसाबै आं अब्लाबो थुलमुल हिसाबै बेखौनो नुहुरदों निस्सय बे फोरबोखौ लानानै जोंनि बर' हारियाबो एसे माने मा होनो बिदिखौ गेरेमसा जागोन होननानै आं नुहुरदों आरो गोजोनथाव रादाब नोंथांमोना फोसाव बिजों चेनेलनिफ्राय जोंनि राङागरा गामि समाज आफादाव उदालगुरि जिल्लानि इसिङाव जिथु बाहागो लाफैदों नोंथांमोननिसिम आंनि गामि समाज आफादनि जानानै आफादनिफ्राय रोजा रोजा गिबियावनो साबायखर बावनाय थाबाय मागो दमासिखौ जों मानो फालिबोखो बेनि सुंद' जारिमिन जों दिनै नंगुबै ट्राइबेल माहारिनि बर' सुबुं आजै आजौमोननि समनिफ्राय जिथु जोंनि थासारिनि फोरबो खुंनाय बे खुंनायफोराव जोङो गुबुन गुबुन हारि माहारिजों लोब्बा लाखिनानै जोंनि फोरबोखौ नंगुबै गुदि फोरबो महरै मोनथामखौ सेलेक्सन होदों जेरैहाय रंजालि बैसागो खाथि गासा बैसागो दमासि मागो फोरबो बे फोरबोखौ गमामायैनो जोङो आगोलाव सिम्पोल भाबै खुंदोंमोन साधारनै नाथाय देग्लायनि बोसोराव गमामायैनो बियो जोंनि मोनसे बर' हारिनि ट्राइबेल माहारिनि मोनसे हारियारि खुंथाय मोनसे सेलेब्रेसन बा फोरबो बे फोरबोआव गमामायैनो बर' माहारिया माखौ जायो बे मोनसे हारिमुवा जोंनाव बेरखाङो जे नैबे साहा बागै जोंनि जामुं बेसादखौ दिन्थिफुंदों जेराव जों मोनदों लारु सिथाव फिथा बेखिनिखौ जामुं महरै जों लाबाय लोगोसे बेजों थाफाबावदों थांना थानो थाखायथ' जों आदार जायो ओंखाम जायोब्ला बेजों बे मागो फोरबोआव जोङो जिखुनु बेदर जायो स्पेसियेलि बर' माहारिफोरनि ओंख्रि होननानै बुङोबा साबसिन बुंनो थाङोबा अनला ओंख्रि जि अनला ओंख्रियाव सिंखावरि थायो बाथोन मुरि गांजेमा
आरोबाव जोंनि बे जामुङाव थास' बिसंनि नाफामजों बाथोन जानाय जायो। दा बर'नि स्पेसियेल खायद' हिसाबै जों बेखौ सोफादों। गांजेमा बाथोन जानाय थानांगौ, नाफाम जानाय थानांगौ, बे जोंनि हारिमु, जों बेखौ जों बावनो हाया। जेराव आइ आफामोनहा लेखा रोङामोन, खिन्थु दिनै गोरों समाजाव बेखौ मोनसेनिफ्राय मोनसे फोसाबनानै आलादा रोखोम खालामदों। स' आं दिनैनि बे बिबुंथियाव नोंथांमोननि सेराव बेखौनो फोरमायनो सानबाय, राङागरा गामि समाजा समाज आफाद जाबाय, बासिराम जोहोलाव आफाद जाबाय, आरोबाव महिला आइजो आफाद, बे मोनथाम आफादजों लोगो नांनानै मोनसे गामियाव उदालगुरि जिल्लानि सिङाव राङागरा गामिया बे आफादखौ खुंदों। आरो बेनिनो जोंनि जामुंफोरखौ जों श' खालामदों। फिथा देनाय, सिथाव सावनाय, बेखौथ' गोबाङा गोबां बुंलांबाय। आंनि थरफनिफ्राय जोंनि बे फोरबोखौ बेखिनियाव थोजासे जाबाय होननानै सानबाय आरो।